नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। बे भिडिअआवहाय जोङो दिनै सोलोंगोन। कुत्ता नोङो आंखौ मानो सोंखो? साला सुवादा सोलोंनो गोसो गैया बियो साला। स्रिथा। दानो जोङो दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। दानो बावहाय जोङो निउ इंलिश वर्ड्सखौ जोङो सोलोंगोन। बाहाय सैमायाबो आंखौ सोंदोंसो। अब्लाबो अरजाला दे। बाहाय निउ नङाब्लाबो नोंसिनो एसेब्लाबो शेयार खालामनो नागिरदों। नोंसोरो माबोरै होननांगौ बेखौ नोंसोरो नायलांबानो जाबाय। Voy a la playa, había subido la marea. Eso. Eso. Había subido la marea. दे मिनिबाय थानो नाङा। नोंसोर रोंखायोब्लाबो अरजालाना। एसे नायलांबानो जाबाय आरोखि। होमब्लाबो जोङो आंथ' रोङैफोरनोसो लाबोदोंना। नोंलाय रोंब्लालाय मानोथो मिनिबाय थानांगौ जाखो बेखौलाय। दानो बावहाय जोङो सोंगोन। नोङो मानोथो मिनिबाय थागोन? मिनिनाङा दे। दानो जागायजेननि जोङो फार्स्टआवहाय नाम्बार वानआवहाय जोङो सोलोंगोन। What is your name? What is your name? दे रोंखाजोबनायखाय गोबां मिनिनो ओंखारबाय माथो नोंलाय हाथाय साल'ल' गावखौनो साला सुवादा। होमब्लाबो आङो दिनैहाय फोरोंगोनब्रा। What is your name माने जोंना बर'आवहाय जायो नोंनि मुङालाय माथो? नोंनि मुङालाय माथो? बेखौ नोंसोरो बुजिनानै लाबानो जाबाय। बुजिनायफ्रा स्रि था। दाना सेकेन्डआवहाय फैदो। दानो आङो सेकेन्डआवहाय लाबोदों। सेकेन्ड पइन्टआवहाय When is your birthday? When is your birthday? Oh my God! Wow! Oh my God! दे नोंथाङा बुजियाखैमोनब्ला बे बाथ्राखौ रोङामोनब्ला नोंथाङा बांद्राय खुसि जानाङा दे। नोंथाङा कमेन्टआवल' होनब्लानो जाबाय नाइस एबा गुड एबा मोजां एबा बिदिनो लाबोबाय था होनबानो जाबाय आरोखि दे। When is your birthday माने बर'आवहाय जोंना जायो। बेखौनो नोंथाङा बुजिनो थाखाय गोबां हांखुरमोन नालाय आं खिथानोसै। बावहाय जोंना जायो नोंनि जोनोम साना माब्ला? When is your birthday माने नोंनि जोनोम साना माब्ला जायो? अन्नानै नोंथाङाबो कमेन्टआव मोजांब्ला गुडब्ला होनब्लानो जाबाय। दाना जोंनि थार्डआव फैदो। थार्ड नाम्बारावहाय जोंना दङ What is your favorite fruit? What is your favorite fruit? Te llamo para que vayas a recoger las paelleras. दे नोंथांखौ रोङा होननानै मिथिखायोमोन आङो। बे What is your favorite fruit माने बर'आवहाय जोंना बुङो नोंनि हामजासिननाय बिथाइया माथो? नोंनि हामजासिननाय मोजां मोनसिननाय अनसिननाय अनजाथाव बिथाइया माथो? फेभरेट माने मोजां मोनसिननायखौ बुङो दे फंबायफोर। दे गाबनो नाङा दे फंबाय दे। आं दंना नोंनि दादा दङ। नोंखौहाय माबादि फोरोंनांगौ माबादि लिरहोनांगौ आङो फोरोंगोन ना। नोङो आंखौहाय खिथाबानो जाबाय। नोङो माबादि सोलोंनो गोसो बेखौल' खिथाबानो जाबाय। आरे साला बुद्धु नोङो मिनिलायबाय आंखौहाय। आंनि फंबायखौसो होनदों बेस्रा आंखौहाय गाबदों रिकुवेस्ट खालामदों आंखौहाय बिदिनो फोरोंबाय था होननानै। नोंहा बिदिसो गाबदों साला सुवाद। सरि बिदिसो मिनिबावदों नोङो साला। दाना जोंना मा नाम्बाराव फैगोन? जोंना फर्थ नाम्बारावहाय फैगोन। लास्ट नाम्बार दे आङो बांद्राय लाबोनाय जायाखै फंबायमोन। नोंथांमोना एसेब्लाबो वेट खालामबानो जाबाय नेथ'बावबानो जाबाय। उनावहाय नोंसोरो खिथाहरदो आंनो माबादि लाबोनांगौ। बाहाय लास्ट नाम्बारावहाय जोंना इंराजि रावाव बुंदों I will kill you. I will kill you. Oh my God! Wow! दे फंबाय दे आङो बिदिनो लाबोबाय थागोन। बिदि रोङै बाथ्रानि थाखायहाय नोङो रोंब्लायब्ला एसे लाइक हरदो नोंदानि बे चेनेलखौहाय जाहाथे आंबो ग्र' जालाङो। दाना जोङो बेखौहाय होनगोन बर'आवहाय मा जायो?
बेखौ उनावहाय बुजिनानै बांद्राय दाहोन लाबाय दे नानि। बेयो बर' जाहैबाय आङो नोंखौ बुथारगोन एबा आङो नोंखौ सिथारगोन एबा आङो नोंखौहाय बुदामलेगोन, आङो नोंखौहाय जोथारगोन होननाय जायो दे। बे बाथ्राखौहाय जोङो ओरैनो बुंलाबायनो नाङा, जोङो जास्ट जोंनि इन्जय एन्टारटेननि थाखायहाय बाहायनो हागोन। नोंथांमोननि लोगोफोरनि सिगाङावहाय एसेबाबो फ्रांकलि इन्टारेस्टिंलि नोंसोरो बेखौ बुंनो हागोन। बांद्राय सिरियास लानो नाङा दे नानिमोनबाबो, सिरियास लाबा बियो एसे नेगेटिभ ना बाथ्राया, ओंखायनो नोंसोरो मोजाङै बुजिनानै थाबानो जाबाय। बेनि थाखाय बेनो लोगोफोर, दिनैनि बे भिडिअ'आवहाय जास्ट एन्टारटेननि थाखाय खालामबाय आङो। नोंथांमोना गासिखौबो बुजिजोबखागौ, गासिखौबो रोंखा राखा गोजाखा, ओंखायनो होमब्लाबो आङो नोंसोरखौ एन्टारटेन खालामनो थाखायहाय बेखौहाय लाबोनाय जाबाय। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअ'खौ मोजां मोनबायब्ला लाइक आरो शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै लादो, जाहाथे नोंथाङाबो इयुननि भिडिअ'खौबो आरोबाव मोनफिननाय बादि नायबावनो हानायफोर बादि। दा बे भिडिअ'आ एसेनोसै। थेंक इउ।